खुलुमबाय बड'लेण्ड रादाबाव बयखौबो फरायबाय। महाकुम्भआव लामानि गिख्रंथाव जाब्रबथाय जायो जेराव 60 सिबियारिफोरनि जिउ खहा जादों। थांनाय शुक्रबारनि हर गेजेराव मेजानि प्रयागराजनिफ्राय मिर्जापुर राजा लामायाव मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथायाव 60 सिबियारिफोरनि जिउ खहा जायो आरो 19 सुबुंफोरा जोखोम जायो। पुलिसनि सुलुंनि बादिब्ला छत्तीसगढ़नि करबा जिल्लानिफ्राय सिबियारिफोरखौ लाबोनाय गंसे बलेर'आ गंसे बासजों मोगा-मोगि सौग्रावलायो। गुबुन फारसेथिं मध्य प्रदेशनि राजगढ़ जिल्लानिफ्राय सिबियारिफोरखौ लाबोनाय बासआ संगमनिफ्राय फैफिनगासिनो दंमोन आरो वाराणसि फारसे थांगासिनो दंमोन जेब्ला बे जाब्रबथाया जादोंमोन। बलेर'आव गासैबो 60 दावबायारिफोरा जायगायावनो जिउ गोमायो आरो जोखोम जानाय 19 दावबायारिफोरखौ फाहामथायनि थाखाय CSC रामनगराव थिसननाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। जिउ खहा जानांनाय सुबुंफोरा संगमाव गोथार दुगैनो थाखाय मेला फोथारसिम थांगासिनो दंमोननि खौरां मोननाय जादों। खौरां मोननायनि उनावनो पुलिसआ जाथाय जायगायाव सहैयो आरो गोथै सहखौ गावसोरनि आवथायाव लायो। लोगोसेनो सौग्रावनायनि जाहोननि सायाव आरोबाव नायबिजिरगासिनो दं होननानै मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि उत्तर प्रदेशनि गिबि मन्त्रि योगी आदित्यनाथआ जाब्रबथायखौ खौरां लायो आरो थैनायफोरनि नखरनिसिम दुखु फोरमायो। नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंक, टेट बायदि सरखारि साख्रि मावनो गोसो दं नामा? एबा नोंथाङा बेफोर बायदि साख्रिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं नामा? नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, SSC, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट बायदिनि आनजादखौ खनले होदोंब्लाबो जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, SSC, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट कम रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दङब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब। लास्ट ईयर से प्रिपरेशन स्टार्ट किया बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ। तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ, CHSL का प्री क्लियर हुआ, फिर IPS PO का मेरा प्री क्लियर हुआ है और CGL का भी मेरा प्री क्लियर हुआ है। तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ। क'क्राझार सहरनि RNB रोड वार्ड नम्बर 6 साई बाबा मन्दिर एबा एयारटेल अफिसनि साखाथियाव दङ IBT कचिं इनस्टिट्यूटआ। IBT कचिं इनस्टिट्यूटआव बेंकिं, SSC, रेलवेज, डिफेन्स, टेट आरो गुबुन सरकारि साख्रिफोरनि आनजादनि कचिं होनाय जायो आरो बेनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ। आं नाजाथाय मेथ्सफोराव उइकफोर ओमफ्राय दा बाहायनायानो एसे थाबसिन जाबाय आरो बाहाय CA क्लासबो जायो माने सामफ्राम कारेन्ट एफेयारफोर जानाय बहाबा मा जानाय जिउ मा जानाय बिदिखौ मोनगोन ओमफ्राय रिजनिंफोर इंग्लिश क्लास जोबोद खाथियाव मेरा क्वांट में एक्चुअली खराब था इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था। जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ। तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत। IBT कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननायनि गोबां मुलाम्फाफोरखौ नोंथाङा मोननो हागोन जेरै ल' कर्स फीस, स्पेशली डेली कारेन्ट अफेयर्स क्लासेस, लाइफटाइम मेंबरशिप कार्ड, weekly 5 to 6 days classes, comprehensive study materials, regular online and offline mock test, Make My Exam app, flexible class timings, doubt clearing session। बेफोर गासै सुबिदाफोरखौ नोंथाङा IBT कचिं इनस्टिट्यूटआव मोननो हागोन। अब्ला थाबैनो मुं थिसनदो। आबुङै मिथिनो थाखाय 9387277188 एबा 9101325849 आव सोलाद लानो हागोन।